नायथ'बाय दाखौ खबरखौनो बेलाय हामबाय फारो बेफोरनोखा जों आरो डिपार्टमेन्टआव आं 23টা स्कुल 22টা हस्टेलाव अलरेडि 6টা खालाय आं जत स्कुलाव एबं हस्टेलाव बोरै जागा 6টা खालाय जों जत जागा नरि थांता ओमफ्राय ताबुक आंनि प्रजेक्ट दङ अब जा प्राय मथा-मथि 8 मास जोंखा प्रजेक्ट रिमानि 8-9 मास जोंखा प्रजेक्ट रिमानि प्रजेक्ट काय तैति साजानाय दङ दै खाननायनि बागै एबं नग रेनायनि बागैबो बेबस्था खायनायनि बागै प्रजेक्ट खायजा जे हस्टेल बिसिङाव रूम बिसिङाव कायसा काय बा कायनिख्लाय जों रिनाय फरिनायनि बागै चेरामोन आवन बागै प्रजेक्ट खायजा दङ लामा रिनायनि बागै प्रजेक्ट खायजा दङ प्राय 11 कोटी मतो ताबुक आनि साइन्स अफ टेक्नोलॉजी कपारेटिवनि अंगनि होते स्कुलार डिस्ट्रिब्यूट खायनायनि बागै आबोनि बागै आं प्रजेक्ट खायमानि ताबो गवर्नमेंट अफ इंडिया नि आरो पेपर हरजाक ट्राइबल वेलफेयर अफ जोंनि स्टेट बोर्ड अलरेडि कागज दरकार ताबो सेंट्रल जुदि जोंनो हका हंखाय जों मानखा हंखाय एलाकाओ एमन जागा दङ कारेन्ट सगिया जागा आपति पाराराव रिनायनि बागैनो बिशेष करे आनि वानसुकमु जेखाने कारेन्ट करै एमन जागा दङ ताबो जों नुखा सिगारिबारि साइटआव जे एमन একটা जागा दङ आं निजेसो थांजा बङ आरो कारेन्ट करै पाराव त कारेन्ट करै फुदु बथाया आपति हाइ पाराव जों तिनि एदिजे हापां होइते नाहारमुं बा चंमुं आबन जों जेखेफानो काहाम खालायै बा जों जतखन पन्द दंसाक आसु जरते जों बंनो बुजु खाय खालाममानो आनि नाहारमुं एबं एदिजे हापांनि नाहारमुं जों जत सुबावै जों आबनो रिनायनि बागै प्रस्तुत दङ बसखां मासनि लास्ट ये बसरनि लास्ट टिकि खुब सम्भब मानान मतो सम्भब दङ आमपेनि आनि बखाव दङ रिधतक मा दङ मास बसरनि चाइल्डनि लास्ट दिगिनाव जों जे प्रजेक्ट रिमानि आबो माननाय आसुनखौ हामबाय ओंखायनो सर तब जरते मोटा-मोटी नि मोटे 100% बेसिम 100% जरते रुकरक नि डिपार्टमेंट नि सुबाय तंमानखा सुबाय माखा ताइ बाबिसा सालायो मोटे न एदिसि गवर्नमेंट एदिसि हापांबा रांकरे फानकरे बस जरते फानकरे बेसिम सुबाय माखा अबनो जेता सेकांगो प्रोजेक्ट खेमानि आ प्रोजेक्ट बिसिङाव रांकरि फनो खायगा अरो जों किसा रां माननाय बाय जों अरो पोस्टपोनरा सुलार थेपाका जिनि गो जिनि बेरायलें जागाव अर्थात जिनि पार्क तो गोबां बर' बेरायलायो नायलायो पार्क खुम नायथक नाम लायगा अरो आं पोस्टपोनरा सुलार थेपाका आंनि जे फाइमानि परे ओंखाय आं केरेरनि स्कुल बाय हस्टेलाव रिजाका ताबु जता फायानो जता प्रजेक्ट रां तो रनाय आनि बखाव आसा दं रिखाय जों सम्पूर्ण चिन बर'नो 11 कोटीनिफ्राय कम फायगला अनेक फायनाय ओंखाय आं आसा खायो जुदि मानखांखाय चिन बर'नो आं गोबां मा सुलारि मानाय अबानि बखाव जों हामबाय सर पाठक नि समं कायसा ताबो गोबां मालुकुरक न मकल कायसा मय गोबां मालुकुरक न खुनजो कायि खानाय दंआयो एदिसि गवर्नमेंट कायसा साबसिडि नुति इलाइमातारि केसे केरें लाइजाक बा क्वेश्चन लिक लाइजाक बिसिंगो नरनब नारवाय दंथायो जत ईएम एमडीसी एमएलए तियै कायसा मीटिंग आसुलाय माने परे ताबो खरकनि बरम जाखा रबनों माने परे बंनि उकुलगो ताइके याक दतong अमखा नासिना रक मीटिंग रक ताबो ताइसा कक साब्रक जक्तो संगो कक जाबलायगा अरबो नारवाय दंथायो तो आं माजागलिया आं अबरो सिलंगो दङ इगे अरो तिनि सागाव जिनि जता हल दङ जिनि कक जाब हल दङ अ हल आं माजाका
ওদিনে অবন্য কক সালাই যেখানে কোনো সময় বরক ইয়াপ্রি কাছে একরি মাইরং ইয়াব্রি কিন্তু কাছলেই থাঙ্গো চিনি বিসিংবো যেটা চংজংनाय रok कासलि मनो abono asok tlang yawi जों दाबो आदिनो पुरा जों संखा যেখানে তিনি আরও চিনি অ্যাপয়েন্টমেন্ট চং থানি যেটা চেয়ারম্যান তো মানে ও চেয়ারম্যান जों आदिनो उनाव रिमुभ खायो जों खबरनि चेयारमैन देखा इके दाबो बर'नि निर्भर खायनो जों बुबागारा नायजों दंनाय चेयारमैन खायसे चंखा आबननिफ्राय जों যেটা बुसखां देवाइसा आसुकथाय এবং পরীক্ষা আসুকনানি বাগै বনি বাगै प्रश्न खायनानि बागै खरक तांफोरावनो चंनाय आबो तावबो चंजायाखौ आबो जों बुबागारा नायजों दङ हायफानो बुसखां तालनि कुरिसानि सिगां जों खायरिनो नायदों माने 20 तारिखनि सिगां जों जेखैबानो आबोनो देवाइसा नानान बागै प्रश्न जों नायदों इके ताबो एमनभाবে काराकभाবে रमानो रमजागानो आबो जेहेतु कोनो कासलायातै देरायातै हाय बरनो जों चंनाय आबो जों बालखाइन चंनाय आंनि जे व्यक्तिगत चंनाय चिनि जत अग्रा साग्रा तंनाय एवं बुबागारा तंनाय बरनो तीनो जों चङै इमिडिएटलि आबोनो जों नाजानाय आबो जों खिलया इके ताबो जों जेता सेकांगरक इंटरव्यू नामारक आबो जों कक चावलायखा जेखायनो बनो आबरनो जों रिलिज दिनानि जेता गाहाम खाय सैका गाहाम बरक एवं गाहामनि अंको बिनि राइट दंबा बरक जेता जे गाहाम सैनाय जे बिसि माननाय बरकनो हायके डिस्ट्रिब्यूट खायजानाय एमनि आरो कोनो हेरफेर दंला আর নিজের মধ্যে আবার যত जों सालाय जाता जे बरक टैलेंट दंनाय बन माननाय Sar bubagra bokong tu saka kotor panu tu sikon pan tu jara o kuison je ongko ma jaga liking ma jaga bor majra kotor mana hingga ta si narni sini edi se hapani siam bosaka sikon panu tu kotor pan tu sini bo majra dinai ta fuzor tu amani je yaktun tamani ba kerungjak tomar no majra keri ke bor kuni nya majra manchine haida না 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 আপনি আবো আবো ব্যাপারটা প্রশাসনের ব্যাপার সিএম সিও যত মিলিবিনো প্রশাসন চালক দङबा जोंबो दङानिबा अर मानजारा जेता जोंनि बुबागारा जे कक साका এবং जोंनि সিএম जेता कक साका आबोनि आइडिया नंनाय आरो कोनो हेरफेरंला नायथुक दङ दाबो प्रशासन तो अलरेडी पुलिसनो दायित्व रेखा पुलिस जाखायो आवनो नाहानाय जोंनि सिएम जेता कक साका आबो राइटलि कक बुबागारा सामाव बय कक आपसोनो कक हामबाय sir